Cái đừng Kini ka CMM lo dera CMM lo tuliram ro ngang hem mikai pichok lo Heto public to pan lo तो लोगोफोर कार्बि आलं अट'नमास काउन्सिलाव मोनसे गेदेर जाथाय जालायबाय थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों जानांगौ गोबां भाइराल जागासिनो दा कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि सीएम तुलिराम रंहांनि न'खौ रायजो राजाफ्रा ज' थांनानै आरो फरायसा आफादफ्रा ज' थांनानै न'खौ सिफायनानै सावनानै होग्लुंजोबबाय थ' नोंथांमोना नायलांबाय था Tira benar atop Vàng em lo vàng đi vàng cabot Ini ke kali kita ni sampai cepat kalau. Tidak benar atop. Vàng em lo vàng đi vàng cabot Ini ke kali kita ni sampai cepat kalau. Tidak benar atop. Vàng em lo vàng đi vàng cabot Ini ke kali kita ni sampai cepat kalau. Cái đừng Kini ka CMM lo dera CMM lo tuliram ro ngang hem mikai pichok lo Heto public to pan lo Yo Habe lo Long tom lo việc to là hem gì dip kok lo Udah mege thorlok lo hem gep ang da halapua hem phi bang ke khar sik chuk koi mikai pichok lo Jo ai hiệp đột tích luôn mất xin ninh ăn son này rồi ít thu ra rồi ini ke xin ninh ăn son đây ít chút luôn cái đừng
Kini ke CMM lo deh lah. CMM lo, tuliram lo ngang hem mikai picok lo. Itu public itu pan lo. Yo, apa lo? Long tom lo biar, tolong hem sini jeep kok lo. Udah mereka thor lo hem gap enggak. Halapua hem api bangke. Thar sih koi mikai picok lo. Yo, akhir do pik lo. Mas sini yang soalnya yo, kurang lo yo. Ini ke sini yang soalnya ikut lo. नोंथांमोना नुबाय कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहांनि न'खौ रायजो राजाफोरा आरो फरायसा आफादफोरा थांनानै बुफाय बुसि खालामनानै सावनानै होबाय नाथाय बे जाथाया मानि थाखाय जादों थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ बा सोरबा मिथियाबो जानांगौ थ' गोबाव समनिफ्रायनो कार्बि आलंआव बे थासारिया सिटुएसना गाज्रि सिटुएसना जाबोगासिनो दङ मानोना बिथांमोननि जितु एसटि कार्बि एसटिफोर कार्बि ट्राइबेलफोरा जाय नन एसटिफोर जाय ट्राइबेल नङै एसटि नङै सुबुंफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै कार्बि आलंआव 6 सिडुल एरियायाव हाबनानै दङ थ' बैसोरो जायगा आवग्रिनानै दङ बैसोर थानाय हिसाबै काउन्सिलाव बा 6 सिडुल एरियायाव 6 सिडुलनि मानसिफोरानो ट्राइबेलफोरानो जेबो गोहो गैयै बायदि जानानै दङ जेबो पावर गैयै बायदि जानानै दङ बेनिखायनो बिथांमोना गेदेर मोनसे थांखि लादोंमोन जे जायफ्रा बाहेरनिफ्राय फैनानै 6 सिडुल एरियायाव रायजो जाफैदों हा हु लानानै थादों बैसोरखौ माने आउट खालामनायनि बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो बे थिरांथाखौ लाबाय थादोंमोन दा नोंथांमोना बुजिदोंना बे बाथ्राखौ दा बेखायनो नैबे जाथाया दिनैसिम जाफैनो गोनां जादों जाय तुलिराम रंहांआ रायजोफोरनि बेरेखा जानायनि थाखाय रायजोफ्रा दिनै गासै ट्राइबेल कार्बि आलंनि ट्राइबेल आफादफ्रा बै तुलिराम रंहांनि न'खौ सावनानै होदों दा बेफोरबायदि माने गेदेर जाथाया जादों आरो दा नोंथांमोना नुबायना साननैसो जोंनि बिटिसिआवबो जाबाय दा बिटिसि सेक्रेटारिखौ सिफायनाय दा कार्बि आलंआवबो नोंथांमोना नुनो मोनबाय दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो